नोंथांखौ गिबियावनो खुलुमग्रोबाय। नोंथाङा जोंनि बे बाथौसाफोरखौ, बर'नि गोबां बाथौसाफोरखौ, बाथौ सिबियारिफोरखौ माने फोरोंनो थाखाय बा आग्रह खालामनो थाखाय गोबां बोसोन होयो बा दिखा होयो। बे बेलायाव नोंथाङा मा मा बोसोन गासै सिबियारिफोरनो होयो, बेखौ आं नोंथांनियाव सोंलु सोंनाय जाबाय। धोरोमाव बोसोन होनायनि सिगां सिबिसाफोरनो बोसोनखौ फालिनो थाखाय समयखिरा होनाय जायो। बे समयखिरायाव आं गुबैहाय धोरोमखौ सोलायनो हानाय नङा, बेखौ होयो आरो गावनि धोरोमावनो थानानै थैस' थांस' गोथारै फालिनो बोसोन होयो। आरो गुबैसिन बोसोना जाबाय गोथारथि। जाय जेसे बुङा मानो, धोरोमाव गोथारथियानो सेथि। धोरोमाव माने गोथारथि गैयाबा खुनु दिन बे धोरोम फालिनायनि फिथाइया जाफुङा। बिनि थाखायनो गोथारथिखौ फालिनो होयो। बिनि अनगायैबो लोंनाय जानाय, बे गोथारथियाव फैयो, लोंनाय जानायखौ होबथानाय जायो। आरो थैस' थांस' धोरोमनि लामाजों थाबायनो होयो। नाथाय बिनि गेजेरावबो खायफाफोरा मानसि थायो थानायालाय, बे सिबिसानि गेजेरावबो खायसे खिरा लाब्लाबो खुन्थि गैयि मानसि थायो। बिसोरनो गेजेर गेजेर बोसोननि बारगा मावनानै दिन्थिनायाव मानसिफोरा बिरक्त मोनो। आरो आंनि धोरोमारि सिबिसाफोरखौ बोसोन होनाया गुबैयै बेखिनियानो जे जेब्लाबो धोरोमखौ नागारनो हानाय नङा, थैस' थांस' फालिनांगोन। जायखिजाया दुखु खैफोदनि समाव बे धोरोमनि गेजेरजोंनो राहा बिनांगोन बियो आरो गोथारथि फालिनांगौ। आरो धोरोमनि लामाजों मानसिया सोलिनांगौ। बिनि अनगायैबो एसे आन्डारस्टेन्डिं बाथ्रा थायो, बेयाव मोनसे नाम होनाय जायो। नाम, बे नामखौ खिरा हपद होनायजों लोगोसे बे नामखौ खोथानो होआ। बे नामखौ खोथायोबा मानो होनबा नामनि मुल्यआ गैया जायो, बेसेन गैया जायो। बेखायनो नामखौ नाम मोनसे होनाय जायो आरो बे नामानो नामखौ बाहायनायनि फरमुला होयो। बे फरमुलाजों थाङोबानो फिथाइ मोनो। बेखायनो सिबिसाफोरा जा माबा मोनसे मोननाय बायदि मोननानै नागार हाया जायो। आरो बेनो जाबाय आंनि बोसोन होनाय। बाथौ खुलुमनायाव माइरं एबा फैसा दोननो होयो थाइसेयै, सानसेयाव थाइसे फैसा दोननायनि होनायनि खार'ना बेनो जे धोरोमाव जाय जेसे बुङा मानो, धोरोमखौ रैखा खालामनांगौबा बेनो थाखा फैसा नांथारा होननाबो बुंनो हाया। साथि बन्थि लगायनायनिफ्राय बेनिफ्राय खरसा थायो। बेखिनि खरसाखौ मेनेज खालामनो थाखाय दोनथुमनाय जि हाबाफारि, बेखौ हुदाखौ मावनो होयो आरो बाथौ खुलुमनायाव। एसे आगोलाव नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, जेन'बा बाथौ धोरोम सिबिनायखौ जाफुंनाय दिखा लानायनि गेजेरजों बा दिखा होयो लायोब्लासो बा सरन लायोब्लासो निजेनि धोरोम सिबिनाया जाफुङो। बे जाफुंनाय सोदोबाव जेनेबा माबायदि जाफुंनायखौ नोंथाङा बुंनो सानो, बेखौ फोरमायनानै होयोब्ला मोजां जागोन। जाफुंनाय ओरैहाय जे आं मोनदांनायाव, आं मिथिनायाव जे समय खिरा लायोब्ला जे मोदायफोराबो गनायो बेखौ सिबिसाखौ दानानै समय खिराजों जिहेथु बे गथाय गावखौनो खाख्रबना लाखिनाय जायो। खाख्रबना लाखिनाय जायोबा लोंनाय जानाय मावनाय दांनायनिफ्राय बे गोथारथिखौ रैखा खालामना सोलिनाय जायो। बे कारनै मोदायफोरा गनायो। गनायखायनो। जाफुंनाय हाबाफारिया सोरबा मोदाय हमबा बिनि आखाइजों बे नामजोंनो दै होबा बे मोदाय हमनायनिफ्राय रैखा मोनो, फिसा फिसौ मोदाय हमजानायफोरा राहा मोनो आरो। दा मोदाया दं गैयाखौ बहुदा फोथायो, बहुदा फोथाया, थेवबो जोंनि गावलिया समाजनि गेजेराव, रायजोफोरनि गेजेराव बेखिनि मोदायाबोदि दङ बेखिनिखौ फोथायनाय जायो आरो। आरो बिदिनो मानसिफ्रा हमजाबायबो थायो। जेरै बर'फोरा गोदोनिफ्रायनो बिखरिखौनो माने इसोर होनना फोथायबोदों आरो बेखौनो गेदेर मोनसे माबा हिसाबै, इसोर हिसाबै बिसोरो फालिबोदों बर'फोरा। बेबायदि फालिबोनायाव बियो जिहेथु मोदायखौ सिथारना फालिनाय जाबाय नालाय, बे मोदायानो सम सम खालाय दैफोन जाब्ला न'खराव माबा मोनसे उल्था फाल्था मावब्ला हमबाय थायो। बे हमनायनिफ्राय बेबायदि गोथारिया बा बेबायदि दौरिया, खिरा लानाय दौरिया, सिबिसाया बेखौ बाथौ गुदियाव रायसनबानो नागारो आरो ओमफ्राय दै होबानो नागारो आरो मोदाय हमनाया। जेनेबा उदै सानायफोरा हामो, बेबायदिनो खिनाय खारबाय बायनायफोरा हामो, बेबायदि गोबां फोरमान दङ आरो। बिदिब्ला नोंथाङा जेन'बा नोंथांनि बुंनाय बायदिबा जों ओरैबायदि बुजिना मोनबाय जे बाथौ धोरोमनि गेजेरजों बा बाथौनि फोथारनाय दैनि गेजेरजोंबो माने गोबां बिदिनो मोदाय हमनाय बा गोबां ग्रह गथिफ्रा माने हामो बा खारो। बिदिब्लाथ' जोंनि बर' हारिनि गोबां माने सुबुंफोरा दिनै फुजारिनि गेजेरजों बा बायदिसिना ग्रह गथिखौ फाहामनो थाखाय माने बाथौनि अनगायै गुबुन गोबां बेबायदिनो फुजारि बा नायखांग्रा बा गोबां अजानि खाथियाव बा कबिराजनि खाथियाव साफियो। दा बे साफिनायफोरा माने बाथौनि गुदियाव सिबिफैयोब्लाबो बा बाथौनि नेमखान्थिखौ मानिनानै खायसे ग्रह गथिखौ फाहामनो थाखाय बा बेमारफोरखौ बा बेमार माने जेनेबा ग्रह गथि मोदाय हमनायफोर न'खरनि बायदिसिना जेंनाखौ समादान, दुखु खैफोदखौ समादान खालामनो थाखाय होमबा बाथौनि गेजेरजोंबो मा थांजायो नामा, बेखौ आं नोंथांनियाव बेनि फोरमानखौ सोंनाय जाहैबाय आरो। बे खोथाया सैथो जे बाथौनि सेरजोंबो जों गोबां दुखु खैफोदनिफ्राय रैखा राहा मोनो, बेखौ जों आथिखालाव मोनबाय दङ आरो। जिहेथु दुखु खैफोदाव जायोब्ला मानसिफोरा जिथिया राहा मोना जायो, बै फुजारिनि सेराव थाङो, सोरबा नायखांग्रानि दारै बायदिसिना माने राहा नागिरहैयो। जेरै जों माबा मोनसे जाब्ला फिसा फिसौ फार्मासिजोंबो जों सिकित्साखौ लानांगौ जायो। बेबायदिहाय फिसा फिसौ फुजारिफोरजोंबो नायजाहैयो आरो मानसिफोरा। बे मा हरो मा दोनो बे बिनिसो खोथा। नाथाय आं दिनै बुंगोन जे फुजारिनि जिखिनि रैखा राहा होनाय अबस्था बे बाथौनि गेजेरजों मोनो। नाथाय मानसिया बे बाथौनि गेजेरजों जिखिनि हाबाफारिखौ मावगोन, बे मावग्रा मानसिया खिरा हखद जानाय, दिखा लानाय जाथारनांगोन। नङाबा मोदाया गनाया, गनायाब्लानो नागारा मोदाया, नागाराबा बे दुखु खैफोदनिफ्राय राहा मोना। आरो ग्रह गथिया एरायनाय राहानि खोथा बेनो, जाय ग्रहखौ जों नांब्लाथाय माबा मोनसे खैफोदाव गोलैब्ला राहा मोना, राहा मोना जायो। जेसेबां सिकित्सा लाब्लाबो एसेबां माने अरा आरो सिकित्साया खाथिया, खाथियाब्लाथाय जों बुजिबाय जे बियो माबा मोनसे ग्रह दङ। बे ग्रहआव दङब्ला बे ग्रहआ एरागौ मानि मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायो आरो। दा बेफोरबायदि खायसे ग्रहफोरा माने बे बाथौनि राहानि गेजेरजों ग्रहखौ एरायनो हागौ आरो हानानै रैखा राहा मोननायबो जों अनेक फोरमान मोनदों आरो। गासै बेसेबांसो फोरमान आन्दाज मोनसे थिग? आंनि माबायावथ' दा रोखा बुंनोबो आं गासै राहा जिखिनि मोनदों आं बेखिनिखौ लिरनाबो लादों डायरियाव। दा बेफोरनिफ्राय बबे आर'जजों बबे गामिनि हानजाजों माबायदि बेरामा, सोरबायदि दौरिजों माबायदि बेरामा हामदों, माबायदि खैफोदा राहा मोनदों, बेफोरखौ जों माने आं बुथुमजोबदों आरो गोसोआव लाखिदों। दा बे हिसाबै आं बिनिनो मोनसे बिजाब बहनगोन सानदोंमोन, बेखौ खारने आं तयथ'। माने लिरबिदां बुथुमनाय जादों आरो। लिरबिदां बुथुमनाय जादों। गासै दा मानसिफोरा बोरैबा सानगोन होननानैसो दा बेबायदियावनो दा जों नुदों। आथिखालाव जाय जेसे बुङा मानो मानसिफोरा राहासो नागिरो। राहासो नागिरो। राहासो नागिरोबा जे गुबुन धोरोमावदि जोंनि मानसिफोरा राहा नागिरनानै एखे राहा नागिरना लैहोर लैहोर थांबाय दं। जेरै उदाहरन हिसाबै खृष्टानाव कृष्ण गुरुआव बिसोरथ' राहा नागिरना थांनाय गोजासो गासिबो। मानि थाखाय थाङो फैदो रावबोथ' गोसो गोजोननायनि थाखाय ओरैनो खुलुमनो थाङाखै, जमिदार जानो धोनि जानो थाङाखै, खिन्थु दुखुआव गोलैना राहा मोननोसो नागिरना थांदों आरो। आरो ओमफ्राय बिसोरबो बिसोरनि फालनिफ्राय दे बुंनो बिसोरबो जाय फोसावगिरि जे जोंनियावबो राहा दं, बेबायदि फिसा फिसौ दुखु खैफोदा राहा मोनो जोंनि धोरोमनि गेजेरजों ओरै होननानै जों जोंनि मानसिफोरखौ बिदि बुंनायाव बे जाम्बा जला मानसिफोरा बारसोमहैयो आरो राहा नागिरनानै। दा बेखिनि राहाया जोंनोबो बाथौ धोरोमनि मानसि सिबियारिफोरा होनो हानांगौ, होनो हानांगौ। बाथौ धोरोमनि गौथुमनिफ्राय होनो हानांगौ। गौथुमालाय महा मा गुरु मोननायनि माजों मिथिनायनि होनो बेलाय। जिखुनु खामानिखौ मावनायाव फरमुला थायो, फरमुला नङाबा बे खामानिया जाफुङा। बेखारने बाथौ आर'जआ होंगो दोंगो जादोंबाबो दिनै सोरबा आर'ज होलांबा जेबो राहा मोनानो, आरो सोरबा लांबा सोरबा हानजाखौ लांबा खामानि जायो आरो राहा मोननाय खिथायो। गोबां बेबायदि माने खैफोद आफोदनिफ्राय राहा मोननाय फोरमान दं। दा बे खार'नै जायफोरा राहा मोनदों इसोरो दिनै खिरा लाफैजोबदों, खिरा लाफैनानै नेमखान्थिखौ फालिदों। दा बेबायदि आरो। आदसा, आं ओरैबायदि मोनसे आन्दाज मोनो जेन'बा जोंनि बर'नि गोबां बाथौआरि सुबुंफोरा बेबायदि नोंथाङा एसे आगोलाव बुंलांनाय माने बाथौ धोरोमनि गेजेरजों आर'जनि गेजेरजों बा बाथौ फोरबोनि गेजेरजों माने बेराम ग्रह गति हामनाय बा मोदाय अरनाय बा बायदिसिना जेंना जेंसिनि थाखाय जायफोरा माने फुजारिनियाव थाङो, बेबायदि फुजारिनियाव थांनायफोरा माने बाथौनि गेजेरजों बेबायदि बेरामफोरा राहा मोनो होननानै फोथायनाय जोंनि बर'नि सुबुंफोरा बाथौआरि सुबुंफोरा बिदि फोथायनाय गैया। नाथाय बांद्राय एसे फोथायनाय दङ जानो हागौ, आं एसेबां मिथियाबाबो माने मेक्सिमाम हिसाबाव जेरैबायदि बाथौनि गेजेरजोंबो जोंनि बेमार आजार उसुख बा बायदिसिना ग्रह गथिफ्रादि हामो बे साननायखौ बारा माने फोथायनाय नुनो मोना। बेनि गुबै जाहोना मा जानो हागौ नोंथांनि बायदिब्ला? जाहोनाबो बेनो जे फोरा बाथौआरि सुबुंफोरा माने ग्रह गथिफोरखौ बाथौनि फोरबोनि गेजेरजों हामनायाव माने फोथायनाय गैयाबा हामनायखौ फोथाया, माने गुबुन धोरोमनि गेजेरजों हामनायखौ फोथायो, नाथाय ओइ फुजारिफोरनि गेजेरजों हामनायखौ फोथायो। नाथाय जोंनि बाथौआरि सुबुंफोरा बाथौनि गेजेरजों माबा मोनसे जेंनाया ग्रह गथिफोरा हामो होननानै साननाय गैया। बिनि गुबै जाहोना मा जानो हागौ? जाहोना दङ, गोबां दङ। बर'फोरा जिहेथु नेम बायदियै बाथौ फालियोबाबो बाथौ फालिनायखौ बाथौ सिबिनायखौ कालसार हिसाबैल' हमो, मोनसे हारिमु समायनायनि थाखाय सेथ्लायाव बाथौ गायनानै मंगलबार दिनावल' साथि लगायो, बेयावनो धोरोम फालिनाय जाया। धोरोम फालिनांगौबा धोरोमनि गासै आदबखौ बे मिथिजोबनांगौ, रोंनांगौ, फोथायना मावजोबनांगौ। दा बे मावजायखायनो दा दामब्रा मावनायाव बे गावथ' गाव मोनानो बेलेगखौबो होनो हाया। दा बिनि थाखायनो जोंनियाव जोंनि समाजा बाथौ सिबिबाबो न'खरफ्रोमबो बाथौ दंबाबो जे होंगो दोंगो फुजारिफोरनियाव थांनाय रैखा राहा नागिरनानै बे आखुआ सोलिगासिनो दं आरो दासिमबो। आरो गुबुन धोरोमाव थांनायनि थांखियाबो बेनो। कृष्ण गुरुआव थांनायफोरखौ आं नुदों जे बोरै बोरै थांदों, मानि थाखाय थांदों। सोरबा खन्थान गैया खन्थान मोननो थाखाय थांदों, सोरबा बेराम जानाय बेरामनिफ्राय रैखा मोननो थांदों। खृष्टानाव थांनायफोराबो बिदि जों नुदों आरो। आरो खृष्टाननि जों प्रसारकफोरजोंबो रायलायो, दा इसोरबो बुङो जोंनियाव फै, जोंनाव राहा दं ओरै होननानै बुङो आरो। दा अब्ला बे राहा दं होननानै बिसोर बिदि लाङो, जोंनियाव बे राहा दं होनो हानाय गोहोखौनो मोनाब्लालाय बेबायदि राहा दं होननानै सोर बुंनो हायो? दा बुंनो हायिनि थाखायनो जोंहा गोसोआव बोगदाद गोसो बा फोथायनाय, गोथौ फोथायनाय, गोथौ फोथायनाय लाबोनो हाया जों रायजोखौ, रायजो राजाफोरखौ, रायजो राजाफोरखौ। दे बाथौ दंबाबो बेखायनो माबा मोनसे समस्यायाव गोलैबा थोंजों थोंजों माबा फुजारिफोरनाव थाङो आरो। बेनिफ्राय फोथायनाया बेनो, फुजारिसा नायबासो फल मोनो, आरो बे बाथौ आर'जनि गेजेरजों जों जेबो राहा मोना बेखौ सानो आरो। बेखायनो बाथौखौ रेजेंहाय हमना लायो। मोनसे हारिमु बर'नि न'खराव बाथौ थानांगौ बेखौल' माबायो। दा जोंनि गौथुमफोराबोसो जिल्लायानो जा आनसलिकआनो जा न'खर न'खर बाथौल' थानांगौ ओरै जाबाय दं। खिन्थु बे बाथौ सिबिग्राया मानसिया बाथौनि माखासे भिथरिया खोथा रोंनांगौ, जे जाय आन्दोथि होनना बुंदों बे आन्दोथि बे बाथ्राफोरखौ रोंनांगौ। आरो खिरा उपद लानांगौ, खिरा उपद लायोबा गावखौनो बाथौ गसायनो गथायनाय जायो। गथायनाय जायोबा बियो पुरुत्तम जायो, अर्थात सिद्ध जायो। आरो सिद्ध जायोब्लाथाय बिनि गाबख'नाय नुनाय गय फाथै जरासे लाना गाबख'बानो बाथौआ गनायो, आरो बिनि गाबख'नायावसो राहा मोनो आरो मानसिया। दा बेखिनिखौ होनो हायैनि जाहोनाव बाथौआरि मानसिफोरा बाथौनि सायाव फोथायनाया खम। बेखिनि बेब'स्थाखौ होनो हायैनि थाखाय दा बे सिस्टेमखौनो आं मावबाय दं, मावबाय दं। आरो बे आंनि मावनायाव आं खिरा होबाय दं। खिरा होनायाव बेबायदि किसुमान फरमुला आं होनाय जायो, जाय फरमुलाजों बिसोरो गावबा गाव रैखा राहा मोननायनि अनगायैबो बेलेगनि न'खराव आर'ज गाबनायाव आंनि खिरा लानाय मानसिफोरा दौरि दसि मावनानै रैखा मोननाय गोबां जोंहा माबा दं आरो, फोरमान दं आरो। आदसा, नोंथाङा दिनैसिम माने बिदिबा बिजाब सोरजिनायनि बेलायाव फैनोसै दानिया। बिजाबखौ गासै नोंथाङा बेसेबांथासो ग्रन्थ' बिजाब बा बायदिसिना आसार बिदां बायदिसिना लाइमोननि बिजाब नोंथाङा हयथ' दिहुनदों होननानै आं एसे मिथिदों। गासै बेसेबां खानसो बिजाब नोंथाङा दिनैसिम सुजुना दिहुनखो? आंनि बिजाबानो गासै दा 10खान जाबाय। जेरै बाथौ थाथौआ सेथि, आरो बे धोरोम ग्रन्थसो दै खन्थाइ महरनि। बिनि उनाव नैथि खोन्दो लिरदों आं बाथौ मुं सान्थौ। बेनिफ्राय थामथि खोन्दोआव लिरदों बाथौ मुं गुमुर, खन्थाइ महरनि गोजा बियो। ओमफ्राय आथिखालाव दा गांसे पाब्लिस जादों, बियो बाथि खोन्दो आरो बियो सोलेर सान्थौ, बाथौ सोलेर सान्थौ होननाय। बे आध्यात्मिक गोजा सोलेरजों रुजुनाय गोजा खोथा दङ आरो। दा आंनि बिजाबखौ जायफोरा फरायदों बिसोर बुजि मोनदों, खिन्थु ओमफ्राय माबा आसार बिदां दं। बर'फोरा जोनोमनिफ्राय थैजासिम जिखिनि माबा आसारखौ मानिना सोलियो बे माखासेखौ सब बुथुमना लिरनानै आं बे आसार बिदांखौ बहनदों थैजासिम आरो जोनोमनिफ्राय बर'फोरा मा मा मावो, जोनोमाव मा मावो, थैबा मा मावो, बेसिम आरो। दा बिनि अनगायैबो जे खिरा लानाय मानसिफोरा बाथौ सिबिनायाव सिस्टेमेटिक जानांगौ नालाय, बे नेमखान्थि मोनसे डिसिप्लिन थानांगौ। बे डिसिप्लिनखौ मानिना सोलिनो हानाय बायदि मोनसे पकेटाव लानो हानाय डायरि बायदि मोनसे बै आसार खान्थिनि फिसा नटबुक बायदि बहनदो, बेखौ गोथार लाय होनदों। जे सासे मानसिया ओंखाम जाबा मा बुंना जानांगौ, आरो बि बिबार खानोबा मा होनना खानांगौ, बेफोरबायदि आरो। आरो बेनि अनगायैबो बाथौनि सायावनो लिरनाय फिसा फिसा माने बुकलेट बायदि आरो लाइसि बायदि, जेरैहाय बबेबा होंगो दोंगो दा बाथौनि मिसन ओंखारदों, बाथौ मिसनफोराव बाहायजानाय बायदि आं जे सान्थौआरि बाथौ गियान आरो ओमफ्राय लाइमोनफोरनि खान्थि बोसोन, लाइमोनफोरा उन्दैनिफ्राय धोरोमनि सायाव बिसाग लाबोनो थाखाय, फोथायनाय लाबोनो थाखाय, जे खारने लाइमोनफोरनि थाखाय गोनांथार। आरो बिनि अनगायैबो दा गासै आंनिया बिनि आंनि धोरोम बिजाब बहननाया गासै बिनि अनगायैबो गांसे लिरदो मा अमृत बोसोन, अमृत बोसोन। बेबायदि गासै जिखान जाबाय आरो। आरो नोंथाङा बेबायदिनो बिजाब सुजुनायनि थांखि दङ नामा? आंनिया बेनो जे गुबुन हारिफोरनि बायदि जेरै असमिया धोरोमारिफोरनि बायदि मोनसे गिदिर बिजाब बहननाय आरो। आरो बेखायनो खोन्दो खोन्दो बहनदों आं, बेखौ उनाव ज' खालामजोबगोन आरो। दा बेखिनि बाथ्राखौ आं बुजिनानै मोनबाय नोंथांनिफ्राय। आरो फिन नोंथांनियाव गोदान बाथ्रा लाना फैबावबाय, माने जोंनि जिथु बाथौआरिफोरादि माने आथिखालाव आर'ज मेथाइ रोजाबो, दा बे आर'ज मेथाइ रोजाबनायफोरनि थाखाय बाथ्रा आं लाना फैदों। जेन'बा जोङो आर'ज हानजा दानानै माने दिनैसिम बेसेबां बै बाथौ आर'ज मेथाइआ जोंनि सुबुंफोरनि खोमायाव बा जोंनि बर'फोरनि समाजाव बेसेबां गोसारदों होननानै नोंथाङा सानो, बा नोंथाङा बिनि सायाव माबाफोर खामानि मावदों नामा? बाथौ आर'ज हानजा जेन'बा बाथौ आर'ज हानजाफोरनि गेजेराव दा जोंनियाव जिखिनि जों फोसावबाय लिरनानै देंखो होनानै बेखौ आंथ' हारसिंनो 25 आर'ज लिरनानै फोसावदों। 25था। बेनि अनगायैबो बेलेग बेलेग मानसिफोरा लिरनाय सुजुनाय दं। दा बेबायदिहाय जोंनि गेजेराव जिखिनि जों बहनदों, बे बहननायखिनिया आर'जआ मोनफ्रोमबो आर'ज हानजायावनो रोजाबजायो आरो बे गोसारगासिनो दं। आरो गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो थांबाय, गोसा सारग्लुबोजोब्बाय आरो। ओमफ्राय आंथ' डिसबो बहनदों, बिदिनो हाबानि मेथाइ, बर' हाबा जोंनि गेजेराव जेसेबां मेथाइ खनगिरि आर्टिस्ट थाब्लाबो बर' हाबानि मेथाइ आं नुवाखैमोन, बेखौ गोसारखांनानै आं निजे सुजुदों। बर' हाबाबो बर' हाबानि मेथाइ बेखौबो आं डिस बानायनानै पाब्लिस खालामबाय। आथिखालाव बेफोरो गोसारजोबना दं, सारग्लुजोबनानै दं। नोंथांनि नाजानायाव माने माबे माबायदि बर'नि बा असमनि माबे माबे जायगायाव नोंथांनि आर'ज हानजाया गोहोम गोग्लैहैदोंबा नोंथाङा आर'ज हानजा दानानै फैदों बेखौ एसे बुङोबा गाहाम जागोन। आंथ' जेनेबा आंनि जिल्लानि बादै गुबुन जिल्लायाव जेरै गुवाहाटियाव दा माबाहैदों, आं गुवाहाटियाव फोसावहैदों। गुवाहाटियाव दाबो गायबाय थायो बिसोरो, गोख्रोङै मोनसे हानजा जानानै दं हिरिम्बाफुराव। दा गुबुन जिल्लायाव आं बिदि थाङाखैनो आरो, गुवाहाटियावल'सो थांदों आं। आरो जोंनि बिटिसिआव? जोंनि बिटिसिआव माने जोंनि बे बाक्सानि गेजेराव आरो, बाक्सानि गेजेराव दा आनसलिकफोरखौ हिसाब होयोबा गोबां आनसलिकआव बेबायदि फोसावहैनो मोनदों आरो आं। 3000थासो माने आर'ज हानजा दं जानांगौ। थानांगौ। दा ओरै जादों जोंनि हानजाफोरा गोबाङानो नुनानैसो सोलोंनाय, नुनानै खोनासंना सोलोंहैनाय, सोरखौबा गुरु लांना फोरोंहैनो सोलोंहैनाय नङा आरो। दा बिदि गोबां आं मेथाइखौनो रोजाबोबाबो आं फोरोंहैनो मोनाखै। नोंथाङा फोरोंनो मोनाखै? बिसोरो गावबा गाव बिजाबखौ लादो, बिजाबखौ लानानै देंखोखौ खोनासंनानै टेप खालामना लांदों। नोंथांनिफ्राय थोंजोङै सोलोंजायाखै? दा बेबायदि आं आनसलिकफोराव फोरोंनो मोनदों, मोनसे मोननै आनसलिकफोराव ओरैहाय गोबाङानो जोंनियाव माने बाथौ आर'ज जानाय नुनानै सोलोंनाय गोजा बांसिनानो। मा खालामनो? आदसा, दा बे बाथ्राखौ बुजिबाय। दा आं मोनसे सोंलु सोंबावनो सानदों नोंथांनियाव, जे जोंनि बाथौ धोरोमाव बा जायखिजाया धोरोमावनो माने गुरुनि गोनांथि, बे गुरुनि गोनांथिया बेसे गोथौ बेखौ नोंथांनियाव आङो सोंनाय जाहैबाय। गुरु आरो शिष्यनि फारागखौबो नोंथाङा एफाजिनो बुंलांबानो जाबाय। गुरुनि गोनांथिया जायखिजाया धोरोमाव थानांगौ, थायो बेखायनो दङ, गुबुन धोरोमफ्रावबो दं। दा जेरै नोङो लेखा फरायनायावबो उन्दैनिफ्राय नों गुरुखौनो मोनबोयो, एक नम्बराव नों बिमा गुरुखौ मोनबोयो, दा बिफा गुरुखौ मोनबोयो, बिदिनो नों हात गुरु बात गुरु मोनबोयो मुलुगाव। मानसिया बिना गुरुआव फैया, सब गुरु मोनबोखायो। दा बेखायनो धोरोमा मोनसे आलादा बुस्थु नालाय, बे धोरोमनि गियानखौ सोलोंनोबा सासे गुरु नांथारगौ धोरोमाव। थारमाने लाव फांसे मानलानो जेरै जोंसिनि गोनांथि दं। लाव फांसे, खुमब्रा लाव। लाव बा खुमब्राया जुदि सां मोननांगौबा थसे जोंसिनि सहाय नांगौ। जोंसिफोरनि। थिग बेबायदिनो सासे मानसिया धोरोमनि गियानखौ मोननो थाखाय सासे गुरु नांगौ आरो धोरोमारि रोंगौथि गोनां गियानि सुबुंनि। दा गुरुजों इसोरजों फैसा गरसेजों रुजुनो हायो। फैसा गरसेजों। आरो ओमफ्राय गुरुफोराबो इसोरनिफ्राय माबा मोनसे गोहो मोनो, गोहो मोनोखायनो बि किसुमान होनायफोरा जाफुङो आरो। जाय गुरुआ जिखिनि बानि होयो बे बानिफोरा जाफुङो आरो। बे खार'नै गुरु लानाय जाय सुबुं बि माने दौरि दौसि मावनायाव फिथाइ मोनो। खिन्थु गुरु गैयि गुरु लायै मानसिया मावबा जानाय नङा दौरिबाबो। बेखौथ' जों नुदों। आदसा जों ओरैबायदि। ओमफ्राय जोंना गुरु शिष्यनि माबाया बेनो फारागथिया जे जेरै इसोर आरो गुरु, आं इसोर आरो गुरुखौ बुंदों। गुरुखौ गुरुआ जाबाय जों नुनाय लौखिक होनना बुङो आरो। इसोरा जाबाय निराकार अलौखिक नुवा आरो। अलौखिक माने मेगनजों नुयैखौ होनो अलौखिक। खिन्थु इसोरा नुवाबाबो माहात्य दं। जेरैहाय नों बारखौ नुवाखै, बार बारनायनि माबाखौ दंफां लाइफांखौ नायबा दंफां लाइफां मावनाय जों नुयो। इसोरनि गोहोमा बेबायदि आरो। मोनदांनो हाया। दा बेखायनो इसोरा जों खोनानायसो आरो गुरुआ जाबाय इसोरनि थान्दै बायदि जों मेगनजों नुनाय। ओंखायनो गुरु गसाइ जे खोमा आरो मेगनजों रुजुयो जों। खोमा आरो मेगन बेसे फाराग होनना बुङोबा आसि थाइब्रैनिल' फाराग आरो। खोमाजों खोनायो गुरु दं इसोर दं होननानै, जोंथ' नुफेराखै। नुफेराखैबाबो आन्दाजावनो जे जों नुयि दांनानै मोनै बुस्थुखौ जों एक सर्बशक्तिबान होननानै बयनिबो गोहो गोरा होननानै जों इसोरखौ फोथायो, फोथायनानै सिबियो आरो। ओमफ्राय इसोरखौ फोथायनाय जि आदब खायदा, बे आदब खायदा इसोरखौ खुलुमनायनि सिबिनायनि जि आदब खायदा, आदब खायदाखौ गुरुफोरनो होयो, गुरुफोरानो शिष्यफोरनो फोरोङो आरो। ओंखायनो सोर होयो गुरुनो? इसोरा होयो, इसोरा होयो। सोरनोबा सिमाङावबो होयो, सोरबा आरो सोरबा गुरुफोरनिफ्राय लाबोनांगौ आरो बियो आयदाखौ। गुरु बिना जाबोआ, ओंखायनो बे गुरुफोरनि लाबोनानै गुरुफोरा इसोरखौ लोगो मोननायनि जिखिनि फरमुलाखौ गुरुनो होयो नालाय। दा बेबायदि गुरुफोरा इसोरजों अनजानाय जिखिनि राहा, बे राहाखौबो शिष्यफोरनो फोरोङो आरो। बेखायनो इसोरजों गुरुजों फाराग गैया होनना बुंदों। आं माबायाव सोलेराव खिन्थिबाय जे आसि थाइब्रैनिल'बा फाराग दं आरो गुरुजों इसोरजों। एसेल' फाराग जे फैसा गरसेनि बिखुं मोननै। बेखारने इसोरखौ जों लोगो मोनाबाबो मावबा जों गुरुखौ खुलुमनानैनो जों राहा मोनो आरो गुरुनि बोर सारस्रिनायावनो जों रैखा राहा मोनो आरो। इसोरा फैनानै जोंखौ नुजाथिया आरो जोंनो बोरबो होआ। बे खार'नै गुरुआ अत्यन्त महिमा गोनां मोनसे आदब आरो आदब गुरु आदबा। बे खार'नै गुरुखौ गुरु मानियाबा जाया, गुरु मानिथारनांगौ धोरोमखौ जुदि बे जुदि जाफुंथारनांगौबा। खिन्थु गुरु लाब्लानो थैगोना थांगा थैयालासेनो थागोन बेबो नङा। गोजौ थै जागोन माबा थैनाय बा उजिनाया उजिनायजों फैखादो थैनाया। जाया जि बराद दं बे बराद मथे बि थांगोनानो माइरङा जोब्बाथाय। आदसा बेखिनियावनो मोनसे बाथ्रा खालामदों जोङो। गुरु होनना बुङोब्ला जेन'बा। जिथु हिन्दु धर्मनि जेनेबा बिथिङाव कृष्ण गुरु, कृष्ण बा महादेब बा बिदिनो बौद्ध बा बिदिनो जिसु बेफोरबायदिखौ बुजियो। नाथाय दिनै जोंनि बाथौनि बेलायाव, बाथौआरिनि बेलायाव सोरखौ गुरु होननानै सानो बाथौआरिफोरा दासान्दि बर्थमान, बेखौ नोंथाङा? ओरैनोथ' गुरु महापुरुषफोरखौ गुरु होननानै मानियो आरो गुबुन धोरोमनि बायदिबा। दा जोंनियाव आं गुरु बायदियै माबा खामानि मावदोंबाबो आं महापुरुष नङा नोंनायालाय, नङाबाबो महापुरुषीय गियान थानांगौ आरो। दा बेखायनो जोंनि बाथौआव खिन्थु बेखौ मानिया। जोंनि बाथौनि गौथुमानो गुरु होननानै बुङो, जाय गौथुमा जोंनो रावखौबो बोसोन होनो हाया। दाथ' जों नुदों जोंनो जिखिनि गियान फोरोंदों बे जों रावबो बेबायदि गियान होफैफेराखै आरो। मा आफादा आफादनिफ्राय आफादनि मानसिफोराथ' बिनि सासे लोगो नांनानैसो मोनसे आफाद दादों। बे आफादाव बे बेसे धोरोम फालिनायनि रोंगौथि दं बिनि माबा गैया। बे कारने धोरोमा गोरोन्थियै सालायजागासिनो दं आरो धोरोम आफादनि गेजेरजों। दा बेखायनो गुरु जों सासे गुरुनिफ्राय जुदि सोलिनायबा बेबायदि जोंहा असारि जायामोन आरो। आच्चा, गुरु होनना बुङोब्लाथ' जों जेनेबा जायखिजाया फोरबो फालिनायाव, फोरबो खुंनायाव जोङो गुरुनि आसन बहायनाय जायो। बै गुरुनि आसन बहायनायाव बे आसनखौ जोङो थामहिनबा सिजौ गुदियाव जोङो आलारि फोजोङो, बे जाबाय इसोर बोराइ बाथौ। ओमफ्राय बिनि जिंखै जोङो जिथु गुरुनि मुङाव जोङो आलारि फोजोङो बा बेयाव बायदि जों बायदिसिना बावो, बेवहाय थुलुंसि बिबार बायदिसिना बावो। बे बावनायनि थाना माबा जिथु थाना सोरनि थाखाय बावजायो बियो गुरु बावो, नाथाय जोङो सोरनि सानबोलावरियाव जों बेखौ सिबिनांगौ, सोरनि सोरखौ साननानै? जिखिनि सान्थाय बे सान्थाया जाबाय जोंहा गुबैहाय जोंहा आथिखालाव गुरु गैया नालाय जोंनि धोरोमाव, नाथाय सिबियारिफोरा गुरु गैयाबाबो सोरबा सासे मानसिनिफ्राय खिराफोर लानानै गुरु फोथायनानै गुरु बोसोन लानानै बे हानजाखौ बा बे आर'जखौ खालामनाय जायो नालाय। दे सोरबा निस्सय जोंखौ माबा मोनसे फोरोंनाय बिगोमा दं होननानै ओंखायनो बे जोङो बेयाव मोनसे आखन होनाया बिजाबनि आखन होयो, बिजाबखौनो जों गुरु होननानै सानो आरो। औ, मानो होनबा बिजाबावनो दं इसोरनि तत्त बित्त माखासे बाथ्राफोरा। बे कारने गुरुनि खुगायाव जिखिनि इसोरि दर्शना थायो, थिग बेबायदिनो बे धोरोम बिजाबावनो गासै इसोरि तत्त दर्शना दं नालाय। बे कारने जों बे गुरु गैयि लाथिख'नि गेजेराव बिजाबखौनो जों गुरु हिसाबै मानिनाय जायो आरो। ओंखायनो बिजाबखौनो बहायनानै गुरु आखन फाथियो। गुरु स्मरन जाग्रोथारनांगौ जिखुनु कर्मआ। गुरु स्मरन जाग्राबा जाया, गुरुखौ गाबज्रिनाया जाग्रोथारनांगौ आरो। ओंखायनो गुरुखौ खुलुमनाय, गुरुखौ मानिग्रोनाया जाग्रोनांगौ, बिनिफ्रायसो इसोरखौ। आरो जों जेरै अफिसाव थांब्ला जों अफिसारखौथ' थोंजों सिनाय मोना, बबे अफिसारनि सियारा थोंजोङै जों पियनखौ हमनांगौ ना हमनाङा? बे पियनखौ हमनाग्रोनायानो जाबाय, बे पियनानो जाबाय गुरु। पियना खोथागोन ओइ सियारानो बेयाव जयो, बे रुमाव जयो नों नागिरनाय अफिसारा। थिग बेबायदि आरो। दा इसोरखौ सिबिनायनि जिखिनि राहा खिथिनाय बे गुरुआ हैखारने इसोरखौ बोरै सिबिनांगौ बेबायदि खिथियो नालाय। बे माने सासे गुरुआ माने पियन बायदि जाहैबाय आरो। बेखायनो गुरु स्मरणा जाग्रोनांगौ, गुरुखौ मानिग्रोनाया जाग्रोनांगौ। ओंखायनो जों बिजाब आखन दोनो, बिजाब आखनाव खुलुमो आरो। दा बेफोर फरमुलाखौथ' जोंनो आफादा होनो हायाखै, आफादफोरा होनो हायाखै, आफादफोरा होनो हायाखै। बेफोरो जोंफोरो गुरु मोनफिननायखायसो जों मिथिदों। आदसा, जायखिजाया फोरबो खुंनायाव बा आर'ज गायनायनि गेजेरजों दि आर'ज रोजाबनायनि गेजेरजों दि फोरबो खुङो, बे फोरबो खुंनायाव माने ग्रन्थ' बिजाब फरायनायनि गोनांथिया मा आरो बेयो बेसेबां मोजां खामानि मावो, बिनि सोमोन्दै नोंथाङा एसे बुङोबा गाहाम जागौमोन। आर'ज गाबनायाव धोरोम बिजाब फरायनायनि खार'ना जाबाय। ग्रन्थ बिजाब। ग्रन्थ बिजाब फरायनायनि थांखिया जाबाय जे जोङो इसोरखौ सिबिनाय समाव गोबां बरनायनांगौ, जेरै जों आर'जाव इसोरखौ सोरजिगिरि फालिगिरि होनना बरनायो मोनथिनायावबो। थिग बेबायदि जि स्थानाव इसोरनि कर्म मावदों, फोरबो होदों, फोरबो फालिदों, बे फोरबोआव इसोरनि नाम माहात्म्यजों नोङो बे माने परिबेगा बुंजोबनांगौ होनदों आरो साग्लोबजोबनांगौ। सुबुंनियाव सिबिसाफोरनियाव? सिबिसाफोरनियावबो नांगोन बियो बे जायगायाव आरो जायगायाव बेखिनि खन्द'आव इसोरनि नाम प्रखंग'नि थौआ गोलैजोबनांगौ आरो गोहोमा। बेखायनो जोङो आर'जथ' जों इसोरखौ बरनायबायानो, बिनि अनगायैबो जों मोनथिनायावबो गाबज्रिबाय, बिनि अनगायैबो जों धोरोम बिजाब फरायबा इसोरनि बानिफोर दं। फारसेथिंजाय सिबिसाफोरा जिखिनि मानिनांगौ बे मानिनांगौ जिखिनि खान्थि जे माखौ होनो हामा, माखौ होनो हामगौ, माखौ होनदों सैथो, माखौ होनदों असैथो, बेफोरखौ सिबिसाफोरा मोजाङै मिथिनांगौ ना। बेफोरो उदां भाबै रायफोर जायो धोरोम बिजाबनि गेजेरजों सावरायजायो। दा बे सावरायनायनि गेजेरजों न'खरजों लोगोसे बे जोंनि सिबिसाफोराबो सोरबाफोर बावहाबना दंबा बे गोसोआव गोलैयो, ओमफ्राय गावखौ सांग्रां खालामनो बे हानाय मोनसे राहा मोनो आरो। आरो गिरास्थ'आबो बे इसोरनि महिमाफोरखौ जिथु खोनाबाय, खोनानानै मोनसे हाहक जायो आरो। हाहकआबो मोनसे मुलि होनना बुंदों। जाय हाहकजों मानसिया गिलु बालु खैफोदनिफ्राय बा खैफोदाव जानो गोनांनिफ्राय राहा मोनबोयो आरो। बे खार'नै डाक्टरफोराबो सिकित्सायाव बेमारिनो रगिनो पेसेन्टनो जिमान हागौ हाहकसो होयो। बेखायनो हाहक होनो हानांगौ। बे हाहकखौ जों खुगाजों बुंबा जाया, मोनसे धोरोम बिजाबखौ साखि लानानै, ग्रन्थ बिजाबखौ साखि लानानै जों जुदि फराय फराय बुंलांबा बे धोरोम बिजाबफोरनि बाथ्राखौ गनायो, गनायनानै मानिजोबो आरो गिरास्थ'फोराबो। आरो ओमफ्राय गोहो बोलो मोनो, आरो बे गोहो बोलोजों रगि फुगिबाबो माने मोनसे खायसे समयसाफोरा जोबो आरो राहा मोनो आरो बेबायदियानो आरो। बेनि अनगायैबो जा धोरोम बिजाबफोरखौ जों ओरैबायदि मोनसे आन्दाज मोनो, गोबां लाइमोन बा गोबां गोरों गोरा सुबुंफोरा जा जेनेबा गोबां इन्टेलेक्सुयेल सुबुंफोरा बा जोंनि गासै थाखोनि सुबुंफोरानो धोरोम बिजाबाव जेबो माने गैया होनना साननो नागिरो, बा गोबाङानो दंबो सानो, मोजां होननानै सानो, धोरोम बोसोना मोजां होननानै बिजाबनि गेजेरजों गोबां गियान मोनो होनना सानो। नाथाय बांसिन जौखोन्दोआव बांसिन सुबुङानो थारमाने धोरोम बिजाब फारसे आगान सुरा बा बे धोरोम बिजाब फारसे मोखां होआ। दा थारैनो धोरोम बिजाबाव आथिखालनि सुबुंफोरा बेसेबां गियान लानो हामारो? थारैनो ओरैनो बायदिसिना बिजाबफोरखौ फरायो, थुनलाइयारि बिजाबफोरखौ, नाथाय धोरोम बिजाबाव जेबो गैया होननानै माने एरायनानै थाबाय थायो, बा बेखौ गियो फरायनोबो जानो हागौ। दा नोंथांनि सोंनायनि फिननाय हिसाबै आंनोथ' मोनदों, आं एबसुनि मोनसे नङा कनफारेन्सआव आं माबा लांदोंमोन, आं धोरोम बिजाब फाननो लांबाय, लांनानै सोरबा लेंहरबाय जोंनियाव एबसुनि बिराद गिदिर कनफारेन्स जागोन, बेयाव नों धोरोम बिजाब फाननो लाबो। लांबाय आं, सालबारियावमोन आरो। लांनानै बेनिफ्राय आं बिजाबखौ दिहुननानै जबाय, जबा एबसु होनबाथ' बे फरायसा ग्रुपनिसो मानसि गोजा नालाय, इसोरो मा बिजाबलै होनना दांफैयो, बेनिफ्राय बादावो आरो दोनो। हे राम, बेखौ जों नायनो हानाय ना थैगोन, बेखौ जों दांनो हानाय ना दग जागोन, दाय जागोन, ओरैहाय होननानै बादावनानै बै दिनखालि आं साहाबो मोनलोङाखै आरो, गांसेबो फाननो हायाखै। उनाव बानजाय आफादा आंखौ लिंलांना लोंहरदो, साहाबो मोनलोङाखै होननायखाय। माबायदि मिथिं बिलाइ बियो गांसे फाननो हायो, मा मिथिं बियो होनना। फरायसाफोरानो नायनो नागिरा आरो गोरों गोराफोरा दे नोंथाङा दि नायनो गोसो गोबां गोरों गोरायानो धोरोम बिजाब बेखौ फोथाया होनना बुंनाया बेनो जे आसलथे मानसिफोरा। गोरोंबाबो लेखानिसो गोरों नालाय, गियाननि गोरों नङा। बेखायनो गियाना आलादा बुस्थु, बे गियाना आलादा बुस्थु नालाय, गियानखौ मोनोब्ला धोरोमनि बिजाबजोंसो मोनो। बेखौ बिसोरो मिथिया आरो बेखौ बेजों लोब्बा थाथारैनि थाखाय धोरोमा मा बुस्थु बेखौ बुजि मोना। गोबाङाथ' माने जों गोरों गोराखौ नुयो जे राजखान्थि आखुजोंसो सोलियो, राजखान्थियारि आखुजों सोलियो नालाय, बेखायनो बिसोरनियाव दायबो जागोन बा गिनायाबो दङ, दंनायालाय गैथारा नङा। ओमफ्राय गोबांखौ बे न'खौ गोजा होनना सानो आरो जे बिसोर गोनोखो सानस्रिखौ बांसिन लायो, जेरैहाय नुयै बुस्थुखौ नागिरनायनि मा दरखार दं ओरै सानो आरो। दा इसोरखौ नागिरनायाथ' नुयै बुस्थुसो मोनसे, बेखौ नागिरना मा मोननो नोंलाय ओरै आरो। मावनांगौ दांनांगौ जानांगौ जेरैखि नोङा बुथुमनांगौ, बेखौल' सानो आरो गोरों गोरानि सानस्रिफोरा। बेखिनि सोंनाय फिननायाव जोबोर गोजोननाय मोनबाय नोंथांनिसिम। दा आङो ओरैबायदि सोंनो सानदों, बे मुलुगाव गोबां माने जेंना जेंसि थैनाय थांनाय गोबां जों बर' सुबुं माहारिनि गेजेराव मुलुगावनो माने गोबां दावहा बा गिलु बालु माने जोबस्रांनाय फारसे खायसे खामानि जों नुनो मोनो, दावहा नुनो मोनो, दा बा नांलाय खमलाय बायदिसिना जेंना नुनो मोनो। बे जेंना जानायनि गुबै जाहोनफोरखौ नोंथाङा बे एसे माबा मोनसे इसोर सिबिनो रोङिनि थाखायनो जानाय बा बायदिसिना जोंहा गियान गैयिनि थाखायनो जानाय बा धोरोम बिजाबाव गियान लानो हायिनि थाखाय बा धोरोम बिजाबनि गियानफोरखौ जोङो मोजाङै अयथयन खालामनो रोङिनि थाखाय जादों होननानै नोंथाङा सानो नामा? बेखौ फंनैसो नोंथांनि। आंनि साननायाथ' आं जिहेथु धोरोमनि मानसि नालाय, आं बिदिखौ सानखागोन। खारन कलि जुगाव दा खोब कलि आरो आंनि मथे फरखलिया नांदों आरो। आरो बे फरखलिया नांदों आरो कलि माने काल आरो काल, जे खारने बे कलि कालाव मानसिफोरनि साननाय हनायफोरा गोमागोन दे। आं बाथौ मुथाथ' लिरदानो जे गोदो माइफोरा लायनो गयसे गिदिर मोननो, खिन्थु आथिखालाव फैयै फैयै मोसौफोर बे फिसा फिसा जादों। थिग बेबायदिनो मोसौफोरा मैसोसे मोननो गोदो, बोरमाफोरा मोसौसोमोन। बे कलि जुगाव फैयै फैयै माने क्रमानय माबाबोदों आरो फिसा फिसा जाबोदों। थिग बेबायदिनो मानसिफोरनि साननाय हनाय माबाफोराबो सिन्था सरसाफोराबो सुंबोदोंगोन जे माबाखौ अधर्मखौनो धर्म होनना गनायगोन, गाज्रिखौ मावनोबो गिया जागोन। आरो दाथ' आथिखालाव नुदों जों जोंनि नुनायाव दा देगजों दावहा नांनाय नुनाया आसलथे धर्मनि गियान गैयिनि थाखायनो जादों। धर्मिय गियान थाबा जाया। मोजां गियान। दा धोरोमारि गियानखौ गियानजोंबो खायसे खायसेया राजखान्थि सोलिबाय दं, बेखौ नुनो मोनदों। जेरै मुस्लिमफोरा मसजिदनि गेजेरजोंनो इसोर बे माने गावसोरनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय बिदि बाहायबाय दं। थिग जोंनि गेजेरावबो बे धोरोमनि गेजेराव धोरोमनि गौथुमनि मानसिफोरानो जेरैहाय आंखौ लानानै माखासे सावरायबाय दं जिल्लानिफ्राय, बेथ' खर अयनायथार। जाय अयनायखौ फोसाबनो थांनायाव बिसोर गावसोरनो नरकआव गोलैगोन आरो। नों थारिखौ फोसावबायदो। जेरैहाय आंनि सिबिसाफोरानो आंनि खिरा लानायफोरा मालायनि बावथाय जायानो, मालायनि बावथाय जायाबा मालायनि न' न' बोरैहाय फोरबो होखो, बोरैहाय बावथाय जाबाय जाबोआबा थांनानै फैनो हागोन। खिन्थु आं बोसोन होनाय जायो जे मोदाय फुजानि बावथायफोरखौ दाजा होननानै, जेरै बिख'आरिफोरनिखौ दाजा, बिख'रि गारजा फुजानिखौ होयोबा गारजा फुजाफोराथ' होनानै गारहरनाय नालाय बेखौ जाखाया, खिन्थु बेफोरखौ जानाङा होननानै बुंनाय जायो। खिन्थु अगियान मानसिफोरा बेफोरखौ होनानैबो जाग्रा दं। जेरै दाउखौ मोदायनो हाथारना होबाय, थैखौल' लुलाना होबाय लायाव, ओमफ्राय बेदरखौ गाव जाबाय, ओरैबायदि आरो। जे मानो जानो होआखै आं, आसलथे जानाय जे गोहोम दं नाङो मानसिया। जेरै जौ लोंबा थट गैयि गियान जायो। मानसिया जौनि निसा नांनानै थिग बिदि जानाय लोंनायजों मानसिनि स्वभाब गथन जायो, गोहोम गोलैयो। बे खार'नै मोदाय सिबिनायनि जे फोरबोनि जायोब्ला मोदायनि गोहोम नांगोन, गोहोम नांबा मोदायनि प्रभाब गोलैगोन, गोहोम गोलैगोन होननानै माने आं जानो होआ आरो। खिन्थु बावथायखौथ' इसोरनो बावनायखौथ' सोर मोनजाया बेलाय। आं रावखौबो बिदि जानो मोना होनना बुङाखै। अबयसे नैबे नै बाथ्राखौ आं बे सुजुगावनो बुंनांगोन, जोंनि सिबिसाफोरा लायनो सोरनिबा हाबा खारजआव मोनजायानो। आं खेरा होनायाव आं बिसोरखौ क्लास होनायाव फोरोंखायो जे ब्रह्मनिबो जिहेथु खिरा लानाय दामा दामि दं, ब्रह्मफोरखौबो नोंसोरो आहुथि जैग' नोंसोरनि जि समाजाव दं बेखौ होबाय था नोंसोरो, बेयावबो बाहागो ला होननानै बुङो। आरो बे हाबा खारज'बो जानो हागोन नोंसोरो, हाबा खारज'आव जायोबाबो हाबथान न'आव फैनानै नोंसोरो बे दै गोथार बानायना गालांनांगोन, बिदि सारना लानांगोन बा दुगैफैनांगोन होनना बुङो आरो। ओमफ्राय आं खायसेखौ बुंखायो दौरि दौसिफोरा गोदोनो जोंहा बर'फोरा जानो होखाया दौरि दौसिफोरखौ रावबो हाबा खारज'आव। आरो दौरि दौसिखौ जानो होयिनि थाखायनो दौरि दौसिनो बे खारजोनि न'खरनिफ्राय सङै खावै सिगांनो माइरं इसे आरो दालि दुला एसे एक्सट्राहाय माने आधा केजि जखानि बेनो माबा हरो, सिदा हरो, बेबायदि हरोमोन गोदोनिफ्राय दंखायो बियो। आथिखालाव बेखौनो आं दा फोसावदो, दौरिनो दौरियाबो रायजोनि मानसि जेला मोनजानायनि अधिकार दंमोन, दौरि जानायनि थाखाय बियो बनसिथ' जाबाय, बे खार'नै दौरिखौ बनसिथ' खालामनायनि सिदा होनांगोन होननानै बुङो। जायखौनो जों दौरिफोरखौ जानो होआ। आरो गोथारथिनि खोथायाव बे दङ, थारमाने खारजो बा हाबा खारजोआव मानो जानो होआ, जोङो आइ फै आफा फै खर'नि जों सिखौ बोगारफैनाय रायजोखौनो लिंना मावना दांना जानो होयो खारजोआव बा हाबायाव। सेंग्रा सिख्ला बयबो बाहागो लाफैयो, बेयाव गाहामबो थायो गाज्रिबो थायो। सोरबा हामिमा आइजोआबो मावनानै दांसन दुंसनहाय बेयाव मावफायो नालाय, बेखौ मोनजायोबा दौरिफोरा गोथारथिया रैखा जाया। नंगौ नंगौ। आरो बे गोथारथिया रैखा जायाबानो बे दौरिया खालाय जायो, खालाय जायोबा खामानिया जाफुङा। दै हरबाबो जानाय नङा, दैबो माबाबाबो उदायनाय नङा। बेखायनो बे दौरियानो जिहेथु रायजो राजानि बयनिबो गामि गंसेनि हाजारजोन न'खरनि रायजोफोरनि जिहेथु साखि बायदि जाबाय नालाय गाहाय गोथारै, दै बे रायसना होनायाव रायजोफोरा माने गामिनि रैखा राहाखौ मोनगोन होननानै सानो आरो बिदिनो दौरिखौ मानियो। दौरिखौ बिनि थाखाय बेखिनिखौ एलाव होनांगौ आरो दा दौरिखौ बिदि होयो। बिनि अनगायैबो आं अबयसे बुङो, सोरहाबा माबा मोदाय हमजानाय प्रभाब दंबा बिसोर खिन्थु जानाङा होनना। आं नुदों खायफा खायफा मानसिफोरा हाबानि खारजोनि जाब्लानो मोदोम जांख्रिनाय जाखांग्रा दं, बेबायदि मानसिफोरा जानाङानो। आरो ओमफ्राय सोरबा माने उदै गाज्रि जाना गोबाग्रा दं, बेबायदि जायोब्लाथ' माने बया। बे खार'नै बेमारानो सोमजियोबा नोंहा जायोबा जानोनो हायाबा नों बेखौ जानाङा, नोंनि रैखाथिखौ नोंसो मिथिगौ होननानै बुङो आरो। ओमफ्राय जोंनि खिरा लानायनिफ्राय जिबाबो मोनजागोन होनना बुङो, जिबाबो मोनजागोन, खुनु जानाय लोंनाय जेबो बाधा गैया। खालि बोथोराव माने हप्तायाव दानाव बाराय माने बाराय मानिनो होयो, सुनिबार मंगलबार बिस्थिबार। सुनिबारखौ मानिनो होयो, माबा मोनसे समस्यायाव गोलैबा सुनि ग्रह नांदो होननानै जों फोथायो। सुनि ग्रहआ एरागौ माने मानसिया सिकित्सा हरा, बेरामा हामा, समस्याया जोबा आरो। बेनि थाखायनो सुनिबारखौ मानिनो होयो। मंगलबारा जाबाय जोंनि बाथौनिनि जोनोम सान नालाय, जों खुदियानि बार्थडे फिसौ फिथाइनि बार्थडेफोरखौ फालियो। जे इसोरनि जोंनि जायखौ इसोर होनना खुलुमो बिनि जोनोम सानखौ जों मानो फालिया होननानै जों मंगलबारखौ फालिनांगौ होनना बुङो। आरो फालिनाया बेनो ना बेदर जानो आरो बिदिना। ओमफ्राय बिस्थिबाराव जोंहा माने साफा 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 मानसिनि जिबनाव माने गुरु थायो, देब गुरु होनना बुङो। बे जाय गुरुआ एरायब्लानो जोङो माने जोंनि समस्याफोरा। खैफोदाव गोलैहैयो आरो। हैखारनै बे गुरुआ जाहाथे जोंहा हथिफाबै थाबाय थाथों, जों जाहाथे खैफोदनि गरायाव गोलैहैया, सुनिनि खैसाराव गोलैहैया, बेनि थाखाय जों बिस्थिबारखौ मानिनांगौ होननानै बिस्थिबारै सुनिबार, मंगलबार, बिस्थिबार बे मोनथामखौ अबयसे ना बेदर जानो होआ। बेनिफ्राय ना बेदर साम' खांख्राइ आंथ' गासैखौबो जानो होयो, जायालासिनो थानांगौ बेखौबो आं रावखौबो बादा होआ। अबयसे सोरबा सिबिसाया मुगैनानै जाया बेखौबो आं जानो होआ। बे जाथारा गारथारनाया बे गावनि खोथा, नों जुदि हक्ति हायोबा गार, नोंनि धर्म बियो होननानै आं बुंनाय जायो। खालि आंनि बोसोना बेनो, सिखाव सुथुम मावनाङा, समाजनि बेरेखा थांनाङा, धोरोमनि बेरेखा मावनाङा, सैथोजों सोलि, सैथोजों बुं, सैथोजों रावनिबो इनाय दामाव। बेफोरनो जाबाय आंनि बोसोन आरो गोथारै सोलि, बेखिनियानो। बेखिनि बाथ्रायाव नोंथांखौ जोबोर धन्यबाद होबाय बा नोंथांखौ गोबां गोजोननाय हामबाय होनबाय। दा जोङो सुबुं माहारिया धोरोम सिबिनाय गेजेरजों गोबां सान्थि बा गोसोनि लुबैनाय बा लुबनि थाखायनो गोबां दुखु जायो होननानै खोनायो बा धोरोम बिजाबाव मोनो। जोंनि सुबुं माहारिनि गोसोआ मानि थाखाय सान्थि गैयै गैयै होननानै सानो, मानि थाखाय सान्थिखौ फैनाय बायदि मोना, माने गोबां मोनब्लाबो माने मोनै बायदि सानो बा मोननाय बायदिखौनो मोना बे प्रिथिबियाव रावबो, माने मिजिङानो माने आबुं जानाय बायदि मोना। बेनि बाथ्राखौ नोंथाङा दा नोंथाङा सोंनाय हिसाबै दा सान्थिनि गुबै बाथ्राखौनो बुंनांगोन आं। सान्थि होननाय बुस्थुआ ओरैबायदि बुस्थु नङा जि माबा मोनसे फिथाइ आरो गोलैबोगोन, इसोरखौ अनसायबानो गोलैबोगोन, बे नङा। सान्थि होननाया जाबाय गोसोनि खुद्रिनायसो असान्थिया। असान्थि नोंहा जाबाय थादों मोनथावै बेसादखौबो नों हास्थायबाय दं, जायनि जाहोनाव नों मोननायनि जयग'आनो गैया। नङा, जेनेबा मोनथावैखौ लुबैनाय बा दं थानायफोराथ' गोरोन्थियानो, खिन्थु एसे ससेनि खाथिनि मोननो गोनांखौनो मोना, माने बिनि थाखायदि दुखु जायो, बेखौ बेसेबां गोसोखौ हमथाना थानो गोनां जायो। दा बेबायदिबो दङ दंनायालाय। दा जोंनि लुबैनाया सिमा गैया, सिमा गैया। जे लब काम क्रथ मह होननाय मोनथाम दं सभाब, बे गुबुनारि रावाव बुंनाय। दा बेखायनो बे मोनथामा जोंखौ हदाय आक्रमन खालामबाय थायो। आरो बिनि अनगायैबो जोङो दा सान्थि लाब खालामनो थाखाय जों आसलथे ओरैबायदि जों बाहेर जगतखौ नुवा, बाहेर जगतखौ नुवा नालाय जों बाहेरायाव मा जादों मा जायाखै बेखौ मिथिजोबा, साननो रोङा। जों गावल'बो खस्थ'आव दं होननानै सानो आरो, गावखौल' दुखुआव दं होनना सानो, गावल' दुखुथिया होनना सानो। खिन्थु जों बाहेर जगतखौ जेथिया नाहरो जेथिया नुगोन दे मुलुगाव दे ओरैबायदि माने मानसि दं जेराव जों जोंनि फंसेबो बा जोंनि इसेबो जोंनि माबाया रुजु जाया आरो। जोंनि जिथु खाबु दा नायदोसन जोंनि संसाराव जों आथिं आखाइ दं, मावदों दांदों जादों जि मोनदों जों बेयाव गोजोनांगौ, बेखौबो जों बुरखायनो हायाखै। जों अथिक लुबैदों, खिन्थु ओजोंहा नाहर, जोङो जुदि बाहेर जगतआव नाहरबा जों रेल साइथिंफोराव नुनाय मानसिफोर दं जायखौ नुयोब्ला जों कल्पनानो खालामनो हाया, जों सानसेबो तिस्थिनो हानाय नङा आरो। खिन्थु जों खालि सान्थि नागिरबाय दं, इसोर नागिरबाय दं, जों अम सान्थि अम सान्थि होननानै खालि गोजोन नांगौ आरो जोंनो। गोजोन होननाया बेनो जे जोङो गोजोना ओरैबायदि बुस्थु नङा जे फिथाइ नङा होनना दहायनो बुंखाबाय आं, जे बेखौ बिब्लानो मोननाय गोजोनखौ नों गावखौ जिथियालागै बुजायनो हाया, गावनि गोसोखौ बुरखायनो हाया, तेथियालागै सान्थिखौ लाब खालामनो हाया। आच्चा, गोसोखौ बुरखायनो थाखाय बिनि खामानिफोरा मा जागोन बा साननो गोनां, दा गोसोजों साननो गोनां बाथ्राफोरा मा मा जागोन? दा गोसोखौ बुजायनो हानाय गोहो नांगौब्ला नोंनो धोरोमनि आस्रय लाथारनांगोन। धोरोमाव बोसोन दंखाथारो जे जों गोसोखौ राबनजों रुजुदो आरो, जे राबन जे गोसोजों मा दंफायो, राबना जेरै 10था खर' दं, जे राबनजों दख' इन्द्रिय, जोंनि गोसोजों दख' इन्द्रिय दं, ओमफ्राय काम क्रथ लब मह मद अहंकार दं। लिबि लुबा जायखौ होनदों जों लिबि लुबा, इनिफ्राय अहं। बेखिनिया जों दंजोबो नालाय, ओइ पन्सहक्ति होनना बुंदों। दा बेफोर लोगो नांनानै बे राबनजों रुजुदो गोसोखौ। दा राबनजों लोगोआव बेखिनिया दंजोबो नालाय, दा दंजोबोखायनो गावबा गाव बे मोनबा जिखिनि सक्ति, सक्तिया मानसिनि देहायाव जिथु दंफायो लोगोसे जों, बेखायनो बे जों जाथावै जाथावैखौ लुगैयो आरो गावखौ बुजायनो हाया। बेफोरखौ दमन खालामनो जोंनो गोसोखौ हमथानो हानाय गोहो नांगौ, जायखौ होनदों जों लागाम हमनानै, आरो लागाम आरो हेदजुरि होनना बुङो। रड सलायग्रा बा गावरानफोरा मोसौनि बे माबा नाखियाव खानानै दोनदाल लायो हमोदि, दा बे दोनदालानो जाबाय दोहोरोम। आरो दोहोरोमनि दो होननायाव दोखौ होनदों आं दोनदालजों रुजुदो, होआव हमथानायखौ बुजायदों आं। दोहोरोआव रोंमा गियान, बे गियाननि सायाव गियान बे रोंनांगोन, म'आव मोननाय दोहोरोम। दा बेखायनो आं दोहोरोमखौ बे ओंथिजों बुजायदों। हयथ' आंनि बुजायनाया बयनिजोंबो गोरोबा जानो हागौ, खिन्थु आंनि थाखाय गोरोबदों आरो बियो। बुंनानैबो फोजोबनो हाया धोरोमनि बाथ्राखौ। दा बेखायनो जेथियालागि गावखौ बे गोसोखौ बुजायनो हानाय बे गियान लाब जाया, तेथियालागि अखान्थिजोंनो दिन थांगोन इयो। जोंथ' नुना मोनदों ना, महा महा जेरै जमिदारफोराबो अटालिका थानानैबाबो लब्ला लखाया जोबा नालाय, हराय 2 नम्बर थगाय थसि मावलाबाय थानाय, मावनाया मा लबावसो मावदो बियो, दा बिनि गोसोआ सान्थि गैया। आच्चा, ओरैबो जोङो आन्दाज खालामनो हायो, गोबां गोरिब गोबां सुबुं जों मोनफ्रोमबो हादरावनो, गंफ्रोमबो मुलुगाव गंफ्रोमबो हादरावनो गोरिब दं। बा बेबायदिनो एसे आगोलाव नोंथाङा बुंदोंमोन रेल साइथिङाव थानाय बा बायदिसिना उन्दुना थानाय गोबां माने खालाय दैफोनफोरखौ खनना जानाय बेथ' थाबाय, बे खाफालनि लिरनाय बा बायदिसिना इनि जोनोमनि खावलायनायबो जानो हागौ। दा बिनि गेजेर थाखोनि जाथाय जेसेबां माने गोबांथार गोरिब एसे धोनि बा गोबां धोनि बा एसे गोरिब गोबां रोजा रोजा सुबुं दं हादराव माबा प्रिथिबियाव। माने बे गोरिब सुबुंफोरा जिथु भुगिनांदों आंखालाव, बे आंखाल भुगिनाया गावनि खाफालनि लिरनाय होनना सानो ना जायखिजाया जोंनि सोरखारनि गोबां हेफाजाब हैनो रोङि नासयजानायनि थाखाय सानो। दा बबेथिं नोंथाङा मोननै बिथिंसै, जेनेबा खाफाल लिरनाय फारसेथिं सोरखारनि नासयजानाय बा अनसुंथाइ होनायनि सायाव गोजान जानाय, मोननैखौबो रायहोगोन। जेनेबा जौसेयाव बांसिनानो खाफालनि लिरनाय आरो जों धोरोमनि मानसि नालाय जों खाफालनि लिरनायखौ फोथायो। आगुनि जोनोमनि संस्कार थानाय, जायखौ संस्कार फैफानाय होनना बुंदों आरो। दा नङाब्ला जों नुदों हाजार हाजार गोरों गोराफोरा गाव गावनि गथ' गथायखौ गोरों गोरा गावजों समान समान खालामनो अनेक नाजादों, अनेक थाखा फैसा गारदों। हाकिमनि फिसाफोरानो फाग्ला फाग्लि बावसिया जानानै दं। आरो ओमफ्राय जिमान सुबिदा होबाबो रोंगौथि थाखाय लेखा फरा रोङाखै आरो लानो हायाखै। जाहोनायनो जे जोंनि धोरोमनि बिथिंजों जों नायबिजिरबा मोनो जे बियो आसलथे खाफालनि बोसोन। नङाबा आथिखालाव दा नुदों सिक्खाबो दं, माबाबो दं, जों साख्रिनि थाखाय रांबो होदों, इन्टारभिउबो होदों, खिन्थु साख्रिखौ मोनाखै, सिलेक्टआनो जायाखै आरो बेनि थाखाय। दा बेफोर मानि थाखाय होनना बुङो? बेनि अनगायैबो गोबां गोरिब हाजार कौटि कौटि दं, बिथांमोना माने गावनि कर्मनि फुलावसो गोरिब जादोंना ना सोरखारा बिनि हेफाजाब होयोब्ला बा होनाय, बिसोर गरिबबाबो मावनानै जाबाय दं, नाथाय बिनि सायाव एसे बिसोरो गावनि जानायखौथ' बहनबाय दं नङा जानायखिनिखौ। नाथाय नंगौ बाथ्राया बेयो, नोंथां बे बाथ्रा बुंनायाव आं एसे बाहेरा बाथ्राखौ सोंनाय जाहैबाय। दा धोरोमनि सोमोन्दै फंनैसो नोंथाङा, धोरोमा मा आरो बियो जोंनि सुबुं माहारिखौ माबायदियै गोथों लामाजों थाङो बेखौ फंनैसो नोंथाङा। धोरोमा जाबाय मोनसे दोनदाल, दोनदाल आरो जों दरबो होनो। मोसौ खानाय जेरै जों मोसौ खायो, धोरोमनि आसोल माबायानो जाबाय दोनदाल। दोनदालजों जों गुबुन रावाव बुङोबा धर्ज, आरो धर्ज होनना बुङोबा बे धर्जखौ लाब खालामनो। धोरोमनि आस्रय लायाबा हाया। जिमान गोरों जाथों इयो माने बे धर्ज'आ थाया नालाय। मबाइल बुंबाय था फिसा। दा बहुद गोरों गोराया बहुद लेखा रोंब्लाबो बे गोसोखौ बा मानाखौ बै धर्ज'खौ लाखिनो हाया नालाय। बे खार'नै बिसोरो माने बै एक्सिडेन्टलि गुबुन आखल आखुजों दैदेनजाजाबाय थायो आरो। ओंखायनो धोरोमनि मुल खार'नानो जाबाय, जाहोनानो जाबाय मोनसे दोनदालसो आरो। सासे मानसिया धोरोमजों मानिक बायदि जानो हायो। मानिक बायदि जानो हायो। मानिक मानि मुक्ता। आं ओइ अमृत बोसोनाव लिरदों, सासे मानसिया धोरोमनि गेजेरजों इ माबोरै गावखौ मानिक दानो हायो, गावनि जिबनखौ धयन' खालामनो हायो। दा थाखा फैसा आरजिना न' दुवार लुनाय, हा सम्पति लुनाय, गारि घरा बायनायानो बे मानसि नङा। प्रकृत मानसि जानांगौबा, गुबै मानसि जानांगौबा मानबता गियान थानांगौ। मानबता गियाना माबायदि खामानि जागोन? खामानि हिसाबै मा मा मावो? मानबता गियाना खामानि नङा, आखुखौसो नुगोन। बे आखुनि जिथु बे आखुआबोथ' माबा मोनसे खामानि मावनो थाखाय आखुआनो कर्म। कर्म होगोन। बे कर्म बिथांनि कर्म मा माबायदिया जायो? मावमा आरो कर्मखौ मावमा होनना बाहायदों। बिनि आखुआ जागोन जे मानसिखौ अनसायनाय, मानसिखौ गाज्रि लामाखौ थांनायखौ मोजां लामा दिन्थिनाय, मानसिफोरखौ सैथो गोथार लामा दिन्थिनाय, जायखौ गुरुफोर होनना बुङो आरो। आरो हदाय इसोरखौ फोथायनाय, गेदेरखौ गेदेर मानिनाय, आरो जेब्लाबो सैथोजों सोलिनाय, बेखिनियानो जाबाय किसुमान बे मावदिन्थि सासे गुनि सुबुंनि आखुथाय आरो आखुथाय। दा जोंनि नोंथांनियाव आरो बे बाथौ दोहोरोमनि बागैनो सोंबावनोसै। जेनेबा बाथौ सिबियारि सुबुंफोरा बा बर' सुबुंफोरा बाथौ सिबिनायाव जौगानो थाखाय बा गोजौ फारसे दावखोलांनो थाखाय माबायदियै खाबु गोनांथि दं? खाबु माने बायदिसिना इनफ्रास्ट्राकसार बा गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, बायदिसिना बिजाब बा जोंनि सांग्रांथि फोरबो खुंनाय बा बिनि जौगानायनि थाखाय माबायदि लामाजों थांनो नांगौ होननानै नोंथाङा सानो सासे बोसोनगिरि हिसाबै? आंनि बोसोन बायदिब्ला आंनि जिखिनि रिसार्च मोननाय, दांग्रोमना मोननाय, जे गुबुन धोरोमफोर बायदि बाथौ धोरोमाव गुरु नांथारगौ। गुरु नांगौ। सासे गुरुनि गाइडलाइनजों आफादा थागोन। आफादा जाबाय गौथुमखौ सालायनाय, खिन्थु बे गौथुमा थागोन, खिन्थु गौथुमनि गेजेराव सासे दौरि दौसिफोरखौ गोथार लामा दैदेनग्रा सासे गुरु नांगोन। आरो बे गुरुनि गाइडलाइनजों दैदेननायजों सोलिनांगोन। बिनि अनगायैबो नांगोन जोंनो धोरोम बिजाब। जेथियालागि धोरोम बिजाब गैया तेथियालागि माने मानसिफोरा गियान जानाय नङा। आंथ' दा नुदों, आं गोग्गा बुंनाय बायदि जायो, आं रोंबा दा जिखिनि धोरोम बिजाब लिरनानै फोसावबाय। दा जोंनि बे बाक्सा जिल्लायावथ' आंनि धोरोम बिजाबखौ फराय फरायसो बहुदा दा बाथौनि सायाव गोख्रों फोथायनाय फैदों। मोनथिनो मोनदों, मोनथिनो हानानै बाथौआ मा बुस्थु, धोरोमा मा बुस्थु, बेखिनि गियानखौ मोनदों आरो। दा बेनिफ्राय फोथायनाय फैदों, बाथौनि गेजेरजोंबो जों इसोरनि अन्नाय लाब खालामनो हायो, बे बाथ्राखौ मोनदांदों। आच्चा, सोरखारनिफ्राय नोंथांमोना जेनेबा जोंगा मागा खालामनो थाखाय, मुलुगाव जोंगा मागायाबोथ' मोनसे गोहोम खोलैयो जौगानायाव धोरोम, बेनि सायाव नोंथाङा एसे खावलायनो सानो नामा सोरखारफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ? आं खावलायनो सानगोन बेनो जे आथिखालावथ' बहुद लादों आसनिफोर, हाबाफारि लादों आरो। खिन्थु आंनि मथे बिटिसि सरकारा दा बेखौ संरक्षण खालामनांगौ, अर्थात दोनथुमनांगौ, हमथाना लाखिनांगौ। बेनिफ्राय बेनि अनगायैबो जों सरकारि भाबै बे धोरोमखौ जौगानायाव माने माबा होनांगौ आरो हेफाजाब थुलुंगा होनांगौ। जेरै जेनेबा जोंनि गाननाय जोमनाय ड्रेस बा दामनाय देनाय आं बहुद नुदों बर'नि जेसेबां गौथुमफोर दं बे हारिनि थाखायनो बुंबाय थायो, खिन्थु आंनि दांग्रोमनायाव बाथौ धर्मआसो हारिनि अस्तित्वखौ लाखिगोन, हमथाना लाखिगोन। बिनि अनगायै गामसा गाननायजों लाखिनो हाया, बा माबा आर'नाइ लानायजों दख'ना गाननायजों लाखिनो हाया। ल' हाया, बिजोंल' हाया। धोरोमासो गुदि, हारिमुनि गुदि होनबा, खारन धोरोमावनो गासै बर' जाथिनि बर' हारिनि थानाय जानाय आसार खान्थिफोरा रंजानाय बाजानाय समस्थ दंजोबो, धोरोमाव रोखा दंजोबो। बेसेबां बोसोर माने बे धोरोमखौ हमथानो हाबानो फसंनो हाबानो हाबाफारियाव बाथौ धोरोमखौ बेसेबां बोसोर नोंथाङा दैदेनखो? माहारि जौगानायनि बेनि सायाव नोंथाङा फंनैसो खिनि हाबाफारिखौ लाखिनो हागोन। आरो आं बाथौ धोरोमाव ओंखारनाया दसे रेस्ट ला। 1987 मायथाइनिफ्रायनो आं ओंखारदों। 87निफ्राय। दिनैसिम माने बेसेबां बोसोर जागोन दे। आदसा, नोंथाङा गिबियाव बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो धोरोम बिजाब सोरजिदोंमोन ना नोंथाङा गुबुन धोरोमनि बिजाबफोर फरायदोंमोन बा गुबुन धोरोमनि आसार खान्थिजों थांदोंमोन नोंथाङा? आं गुबुन धोरोमनि आसार खान्थि थाखाय बाथौखौनो गिबिहाय आं माबादों। 60 मायथाइयाव, 1960 मायथाइयाव मोनसे महासभा होननाय दंमोन। बे महासभानि जे आफादजोंबो आङो बाहागो लानो मोनदों। बे बोसोरारि जथुम्मायाव आसरायाव जादोंमोन। बिनिफ्राय आं जिखिनि मोनबोबाय, बे मोनबोनायाव खायसे धोरोम फोस्रावगिरिफोरखौ लोगो हमनानै खायसे बाथ्राफोरखौ आं सोलोंनानै लादों। आरो गामियावबो जिहेथु जोंहा बाथौ दङ नालाय रायजोआव, आरो बेयाव आं बाहागो लानानै बिनिफ्राय 1987 मायथाइनिफ्राय आं गिबि आर'ज हान्जा खुलियो। बिनि उनाव 1992 मायथाइयाव बे दुलाराय गौथुम होननाया दाजायो हलमियाव। बेबायदिनो आं बानेस्वर बसुमतारी बे दुलाराय गौथुमनि गायसनगिबि नेहाथारिमोन। बे बानेस्वर कख्लाबारिनि बानेस्वर बि बसुमतारी बिथांनि जि बोसोनाव आङो जिल्ला आफादखौ दानो मोनो बिसोरनि गामियावनो 1993 मायथाइनि 16 जानुवारियाव दानो मोनो दाफुंजायो। बिनि गायसनगिबि आं आफादगिरि। जोङो बाक्सानि गेजेराव बिथाङा बोसोन होबाय नालाय जे मोनसे माबानि गेजेरजों जोङो गौथुमखौथ' जों दागोन, जेनेबा दाब्ला जों मा नाम लागोन, जेनेबा मा जिल्ला लागोन, बे जिल्लाखौ जोङो माबा मोनसे साब डिभिजननि आन्दाराव बजालि लानो हायो होननानै बिथाङा बोसोन होनायलाय बजालि जिल्ला ओरैहाय जोङो बाथौ गौथुमखौ दाजेनो आरो बिनि गायसनगिबि आफादगिरि आं। नोंथाङानो? आंजों नेहाथारिया दङ कख्लाबारि गामिनि गजेन नार्जारि होननाय। फंबाय गोजौआव जोबनायखौ दा बिदिब्ला नोंथांखौ जोबथियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय थाबाय। नोंथांनि दिनैसिम एसेबां माने बाथौ धोरोमनि सोमोन्दै नोंथाङा गोबां बाथ्रा दिनै आंनि चेनेलाव सावरायबाय बा आंनि सोंनायनि फिननायखौ नोंथाङा होनायनि थाखाय नोंथांनिसिम गोसो गोरबोजों जोबोर साबायखर बावहरबाय। लोगोसे आफा इसोर बोराइ बाथौआबो जोंनि बे बर' हारिखौ गोबां मोजां लामाथिं धोरोमखौ सिबिलांनाय जाथों बेखौनो मिजिंथिनानै, लोगोसे इयुन समाव आरो फिन नोंथांनियाव गोबां धोरोमनि गोथौ गोथौ नोंथांनि जिथु बिजाब होनदों ग्रन्थ बिजाब नोंथाङा दिनैसिम गोबां दिहुनबाय, जेनेबा बाथौ सान्थौ, बाथौ सान्थौ, बाथौ धोरोम सान्थौ आरो आसार बिदां बेफोर गोबां दिहुनबाय। बे आसार बिदां बा धोरोम ग्रन्थफोरनि गोबां गोथार गोथार बाथ्राफोरखौ गोथौ गोथौ इसोरनि बोसोनफोरखौ नोंथांनियाव फिन सावरायनो फैफिननाय जागोन। दा दिनैसिम बेखिनियाव नोंथांनिफ्राय बिदाय लानाय जाबाय। बे आसार बिदां बा धोरोम ग्रन्थफोरनि गोबां गोथार गोथार बाथ्राफोरखौ गोथौ गोथौ बिसोरनि।